बे समाव गिबियावनो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप लाबोग्रोनि आरो बे भिडिअ क्लिपानो जाहैबाय थांनाय 1 बोसोर सिगांसो नेशनेल पार्क महरै फोसावजानाय सिखोना जोहोलाव हायुङारि नेशनेल पार्कनि मोनसे भिडिअ क्लिप। गिबियावनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै आरो खोनासंना लाग्रो माबे एनजिअआ मा खामानि मावदों बे भिडिअ क्लिपखौ नायब्लानो नोंथांमोना बुजिना मोनगोन। बाटारफ्लाइनि मानसिना बाटारफ्लाइ मोसौ हमदों बबेनि मोसौ हमग्रा बिसोरो नै मोसौ हमदों बिसोरो बाटारफ्लाइनि मानसि गामियाव थानानै बिसोर बबेनि मोसौ हमग्रा बिसोरो नायनि जोङो केमदेम बुख्रुबजोगोन जों दिनै केमदेम बुख्रुबजोगोन जोङो बबेनि फरेस्ट बिसोरलाय बबेनि रोंजोबो नै सोर इनचार्ज बिलाय इनचार्ज दोनै बेनो इनचार्ज माबायदि इनचार्ज बिलाय होले बिसोर जोजाब माने मोसौ हमग्रा बिसोरो नङा मोसौआ अइलेब नामा दे बुंनो नोंनाव सोंगोन आं मोसौआ अइलेब भुटाननिफ्राय बारबोनायखौ बे भुटाननिफ्राय बारबोनाय नामा मोसौआ लागायलै मास्टारनि मा घन्टा डिपार्टमेन्ट बेलाय नङा नोंसोरखौ जय सादा पाब्लिकनि थैसोखौनोसो माबादों नामा बानायदों रायलायहरदों लेंहरदों जोङो जय सादा सोर बेलाय जय सादा सोर जों जेबो थब्ला थब्लि लाङा डिपार्टमेन्टखौ लेंहरनानै थांसै नोंसोरनि गोसो बियो नोंसोर साख्रिबो गैया दासिमबो मिथिबाय नोंसोरो पाब्लिकनि बा थाइसे थाइनै खांनानै जाग्रा नोंसोरो भिखारि नोंसोरो मिथिबाय भिखारि मिथिबाय मावनानै जानो आथिं आखाइ गैया नोंसोरा मिथिबाय भिखारि नोंसोरो थारैनो नंगौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय बे जाबाय बे भिडिअ क्लिपानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बोसोरसे सिगांसो फोसावजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि आरो बे नेशनेल पार्कआव गोबां बेफोरबायदि अरनबारिखौ संरैखा खालामनो थाखाय रैखाथि होनो थाखाय गोबां बेफोरबायदि जोंनि बिटिसि एबा बिटिसिनि सिङाव बिटिसिनि जा हाग्रा बिफान बे हाग्रा बिफानाव गोबां एनजिअ दङ बे एनजिअनि मुङाव अरन रैखाथि हानजानि मुङाव एनजिअनि माखासे मानि गुबुंले खामानि आरो बे गुबुंले खामानिखौ जोंनिफ्राय अजद होआखै बे अजदखौ होदों सिखोना जोहोलावनि साखाथि फाखाथियाव थानाय रायजो राजा संसार जानाय बर' गामिनि माखासे रायजो राजाफ्रा बेफोरबायदि अरन रैखाथि हानजानि मुङाव एनजिअनि बे गुबुंले खामानि बाथ्राखौ अजद होनानै गोबां दावराव दावसि खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव नोंथांमोना जोंनि डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोनदों दि सिखोना जोहोलाव पार्कआव बिफां लाइफां दानस्रांनायनि अजद बाटारफ्लाइ एनजिअनिसिम आरो बे बाटारफ्लाइ एनजिअआ सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ रैखाथि होनायनि मुङाव एनजिअ दानानै बेफोरबायदि खामानि मावनायनि गोबां अजद बिथांमोना गोबां बिफां लाइफां दामि बिफां लाइफांखौ दानफायनानै बेफोरबायदि माखासे गाज्रि खामानि मावनायनि अजद होदों गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा नोंथांमोना भिडिअ क्लिपनि गेजेरजों रोखा नुना मोनबायदि माब्रै बेफोरबायदि नारखां नारसि बुलाय सुलाय जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों बुलाय सुलाय खालामदों एबा रायजो राजाफ्रा गोबां बाटारफ्लाइ एनजिअनि सोद्रोमाफोरनि सायाव बेफोरबायदि गुबुंले खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा सोंखारिदों आरो बाटारफ्लाइ एनजिअनि सोद्रोमाफ्रा थानाय मावख'आव फैनानै बेफोरबायदि गोबां बिफां लाइफां दानफायनानै एबा मोजां साल दंफांफोरखौ दानफायनानै बेफोरबायदि गाज्रि खालामनायनि अजद होनानै बेफोरबायदि दावराव दावसि खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोननाय जादों बेफोरबायदि मोजां दंफांखौ दानफायनानै साल दंफां बायदि तितासाप दंफांफोरखौ बेफोरबायदि बाटारफ्लाइ एनजिअनि सोद्रोमाफ्रा बेफोरबायदि दानग्लुंनानै गुबुंले खालामनायनि अजद दैखांदों आरो बेफोरबायदि ओनसोलनि रायजो राजानि माखासे मोसौ बोरमा बेफोरखौ हमनानै गोबां हाराखास्थियावबो खोख्लैनानै रायजो राजाफ्रा बे समाव अजद दैखांनानै भिडिअ खालामै बे समाव अजद दैखांनायखौ बे समाव नुना मोननाय जादों लोगोसे बेफोरबायदि एनजिअनि सुबुंफोरखौ एबा सोद्रोमाफोरखौ बे समाव नारखांनानै रायजो राजाफोरा
बिसोरनि सायाव सिग्रोमनायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया आबुं बिथांमोननि बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायलांदो। बाटारफ्लाइनि मानसिना बाटारफ्लाइ मोसौ हमदों बबेनि मोसौ हमग्रा बिसोरो नै बिसोरनो नै मोसौ हमदों बिसोरो बाटारफ्लाइनि मानसि गामियाव थानानै बिसोर बबेनि मोसौ हमग्रा बिसोरो नायनि जोङो खेमदेम बुख्रुबजोबगोन जों दिनै खेमदेम बुख्रुबजोबगोन जोङो बबेनि फरेस्ट बिसोरलाय बबेनि फरेस्ट नोंसोरो आइडिया खोन्थादो सोर नोंसिनि मालिकआ जयसार गुन्दा दा नोंसिनि मालिकआ ओइ न'आवथो बुथ'हैगोन न'आव बुथ'हैगोन ओइ गुमै जिसिबि लिंहर जिसिबि बे जयसार न'खौ बुथ'हैगोन जों जयसाराबो लिंहर बबेनि फरेस्ट बिसोरलाय मोसौआ मानि लेवरानि अयलेब जानांगौ मोसौआ अयलेब नामा हा बबेनि फरेस्ट बिसोरलाय हा जयसार लिंहर जयसार थैसा बिगुर जिहोजोबगोन जों जोङोला ओइ ओङा आयौ दोनखा जों फाय दोना दाखो ओइ बिगुर बाटारफ्लाइनि मानसिफोर नोंसोरखौ दाखालि वारनिं होफैदोंमोन जों बेयावहाय थानो मोना होननानैहाय ओइ जयसार गुन्दानि न'आव थादोंमोन बिसोरो गासिबो बाटारफ्लाइनिनो बिसोर बाटारफ्लाइ सोरबा सासे माबानि प्रपर्टियाव थानो हायो ना बिसोर पाब्लिकनि प्रपर्टियाव सोर बाटारफ्लाइ बिसोरलाय नै बिसोरनो नै बाटारफ्लाइनि मानसिनो बिसोरो बाटारफ्लाइनि रोंजोबो नै सोर इनसार्ज बिलाय इनसार्ज दोनै बेनो इनसार्ज माबायदि इनसार्ज बिलाय होले बिगुर जिजोब मानि मोसौ हमग्रा बिसोरो नङा मोसौआ अयलेब नामा दे बुंने नोंनाव सोंगोन आं मोसौआ अयलेब भुटाननिफ्राय बारबोनायखौ जोंखौ बे भुटाननिफ्राय बारबोनाय नामा मोसौआ कान्ट्रिनिफ्राय जिखिया गवा सोंनो सोरनि वाटार मा डिपार्टमेन्ट ओइ लागायलै मास्टारनि मा कन्ट्राक्ट डिपार्टमेन्ट बेलाय ओइ नङा नोंसोरखौ जयसादा पाब्लिकनि थैसोबखौनोसो माबादों नामा बानायदों रायलायहरदों जों लेंहरदों जोङो जयसादा सोर बेलाय हा जयसादा सोर ओमफ्राय जों जेबो थब्ला थब्लि लाङा लाङागौ गथानो मोना नोंसोरो होमबा जों डिपार्टमेन्टखौ लेंहरनानै थांसै नोंसिनि गोसो बियो नोंसोर साख्रिबो गैया दासिमबो मिथिबाय नोंसोरो पाब्लिकनि बा थाइसे थाइनै खांनानै जाग्रा नोंसोरो भिखारि नोंसोरो मिथिबाय भिखारि मिथिबाय मावनानै जानो आथिं आखाइ गैया नोंसोरा मिथिबाय भिखारि नोंसोरो लाजोब हाग्रानि मानसि बेबायदिखौनो जानो सानदों नामा गोदोबो साला जोंखौ दाबो बेबायदि माव